नायनो हागोन नोंथांमोनहा हिमु दाउ बियो नै डाइनसर बादि नुयो हिमु दाउ मारेगा क्या हिमु दाउ नैखौ लालाय जों दा नैबे इलाइस्रि जाहार क'क्राझार टाउननि खाथि बे दाउआ जाहैबाय बे हिमु दाउ होनो बेखौ जोबोद गिदिर बियो महनसे आधा महनथाम दं खेबनो नागिरो नै पिटाई करेगा हिमु दाउ बियो जोबोद समायना हिमु दाउ नै नोंथांमोनहा नायनो हागोन र' बाबु र' ओइ आइया जाबाय दाना खेबगोन ना माखो जाखो भाई साहब क्या कर रहे हैं भाई साहब क्या नजारा है जा माखौबा जि नायबाय नै हनै आइयै सना क्या कर रहे हैं दालाय माखौ नायखो जोंनि गारि सिङाव थाना नायबाय नै खेबनो नागिरखो ना माखो लामाखौ हगाराखिसै बे दाउखौ हिमु दाउ होनो हिमु सराय लामाखौ हगाराखिसै थाथेबाय नै हगारदो सना हगारदो दे जारला जाबायना दाना थौफासो ओंखारनांसिगोन नों ओंखारदो न' हाब्रै खेबेलै खेबगोनसो ना हाब्रा खेबखानाय ना मादों Bye bye. Bye bye. See you again. जोंखौ लामा थाथिदोंमोन नैबे दाउआ बे दाउखौ हिमु होनो फरेननि दाउ बियो मासेयावनो 50 केजि 60 केजि जायो